बाय आंनि मुङा सुमिरा ब्रह्म आंनि पार्टिनि मुङानो जाबाय नेशनेल रडमेप पार्टि अफ इन्डिया आं मैया नमिनेसन होनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आंनि मावथि लोगोफ्राबो बहुद आंखौ माने साबायखर होदों आंनि इलेक्सन गेलेनायनि थांखियानो जाबाय रायजो राजाफोरखौ सिबिनाय रायजो राजाफोरनि सुखु दुखुआव बिसोरखौ सहाय खालामनो हानाय आरो जायगा जायगा गोलैसोनानै थानाय खना खनलाफोरनि लामाफोरखौ मोजां खालामनानै होनो हानाय थिग खालामनानै होनो हानाय आरो बहायबा दालां सालां बायनाय बेफोर हाथाय बाजार थांलाय फैलाय खालामनो उसुबिदा गथ' गथाय स्कुलाव थांनाय फैनाय उसुबिदा जानाय बेफोरखौ थिग खालामनानै होनो हानाय बेखायनो आं आंनि समस्थिनि रायजो राजाफोरखौ आंनि बे गेस स्टप सिम्बलाव भट थुनानै होनानै आंखौ देरहासार होनो थाखाय बयनिसिमबो खावलायनाय थाबाय गोजोन्थों